सनितपुरा जेरैखि जाया सोसनजागोन सोसनजागोन बेखौल' बुंबाय थादों। नाथाय सोसनजानायनि बेलायाव जों दासिमबो आवगायलांनायखौ नुनो मोनाखै आरो। गभमेन्टआ बारदाय स्ल' मसन खामानि मावबाय थानायनि थाखायनो बैफोरबादि गोदान गोदान पार्टि ओंखारनोबो गोनां जादों। बोरै एसे गोरलैयै बे 4 लाखआव सासेयाव 4 लाखजों माबोरै गोजोननाय साइन खालामखो, मारै सुक्ति खालामखो? 4 लाखजोंथ' गंसे न'नि दामानो जाया। अब्ला बे बोरै गावनि लाइफ स्टाइलखौ बोरै दागोन? 500 जन सोनो हादोंबा, होमबा दिनै गभमेन्टआ मानो बे एनडिएफबिनि माखासे रिहेबिलिटेसनखौ मानो होनो हाया जेनेबा? आरो होदोंब्लाबो मानो एथां स्ल' खालामदों? बेखौ आं माने पइन्ट आउट खालामनो लुबैयो। नि मेन उद्देश्यआ जादों, आङो मोनसे समाव पिपुल जइन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि अर्गेनाइजिं सेक्रेटारिमोन। दायो आंहा बुंनांगौआ बेनो, आङो माखासे बर' दैदेनगिरि लिडारफोरनि सायाव बुंनांगौ दङ, नाथाय आं मुं मख'नानै बुंनो लुबैया। समानो थिनो, जेब्लानाखि मावनांगौ समाव बिबानगिरिफ्रा थि समाव मावनांगौमोन। दा आं गिबियावनो सोंनो लुबैयो, बे सनितपुर डिस्ट्रिक्टआ खनथाम एकर्ड जाबाय, बिएसि, बिटिसि, बिटिआर, नाथाय बाव सोसन जायाखै। सोसन जाथारनांगौमोन मानो? बिनि सोंनायनि फिननायखौ आं ओरैबायदि होनो लुबैयो। दिनै गहपुर जेनेबा नै दायो बिस्वनाथ डिस्ट्रिक्ट जाबाय, 2015नि सिगाङावथ' मोनसे सनितपुर जिल्लामोन, सनितपुरानो थायोमोन। बेयावहाय 89 आरो 83 मोननै हंगरख'आ जानानै थांबाय। बे जानानै थांनायाव दा दिल्लीनि दरजा जिथुनाखि गेवनाय, बर'नि थ्रि पार्टि टक सावरायजेननाय, बे सावरायजेननाय दरजाया माब्रै गेवनाय, बेखौ आङो बिनि गेजेरजों फिननाय होनो लुबैयो। जेब्ला 83 आरो 89नि बे मुभमेन्टआ जानानै थाङो गहपुराव, दा बेवहाय गोबां बर'फ्रा मुंख्लं जालांबाय, थैलांबाय दावहायाव। बिनिफ्राय जेब्ला आं 89नि दावहा जायो, बेवहाय आंबो सासे दावहारुमोन, जाय समाव आङो हाखर गैयैखायसो आं थांनानै थादों। जाहोना जाहैबाय, जेब्लानाखि सासे सुबुंखौ जों रायखांनो नांगोन, बाव बर' लिडारफोरनिल' बाख्नायजानाय नङा। जेरै हमनानै ला, अरुणाचल हादोराव जोंनि गहपुरबासि माखासे मानसिफ्रा जोबोद दावहायाव गिनानै खारखुमा खारखुमा सोरबा सागमानि न'आव, सोरबा कार्बिनि न'आव थाहैबाय। दा बै थाहैनायाव जानाय लोंनायफ्रा ओरैबायदि उसुबिदा जाबाय दि बेयाव बेमार आजार जाबाय। जानायाव सागमा आरो कार्बिफ्रा बुंबाय, गावसिनि माबाखौ चिफ मिनिस्टारनिसिम सहैबाय। जानाखि चिफ मिनिस्टार बे समाव गेगं आफंमोन। बे गेगं आफंआ फैनानै नायफैबाय, नंमारगौ जाथाया, बर'फ्रा बिराद गाज्रि जानानै दं। बेनिखायनो गेगं आफंनि नारसिननाय, जिथुनाखि अरुणाचल प्रदेशनि चिफ मिनिस्टार बिथांनि नारसिननायावसो आरो बेराफारसेथिं बर' लिडारफोरनि नारसिननाय, नैबे नारसिननायावसो बे जोंनि बर' आरो आसाम सरखार लोगोसे भारत सरखार नैबे सावरायजेननाया बे गहपुरनि जाथायखौ लानानैसो सावरायजेननाय जादों। दा होमबा बेफोरबायदि जाथायाव एथबां मुंख्लं जालांबाय। बै मुंख्लं जानाय दिनै सनितपुर डिस्ट्रिक्टआ सोसन जायाखिसै। आरो बेराफारसेथिं एनडिएफबिनि माखासे लिडारफ्रा बुङो, सनितपुरखौ जों माब्लाबाबो गारनो हाया, सनितपुरखौ गारनानै जों माब्लाबाबो साइन खालामा बा सुक्ति खालामा, बेबादि बुंबाय थादोंमोन। जायनि थाखाय एनडिएफबियालायनो फार्स्टआवनो राङाफारानि रङागरा हाजोआव बिसोर फार्स्ट ट्रेनिं लानाय। बिनिखायनो बेयो जाबाय जों सनितपुरखौ जों गारनो हाया। होमबा बेफोरबायदि बुंनायखौ जों आंल' नङा, गासैबो सनितपुरबासि, सोरबा बिस्वनाथ डिस्ट्रिक्ट गासैबो मोनथिजोबो। अब्ला बेफोरबायदि मोनथिसेयाव सुक्ति खालामा होननाया माब्रै जोंखौ लाफायालासिनो सुक्ति खालामखो, माब्रै साइन खालामखो बर' लिडारफ्रा? आं बिनि सायाव बिराद दुखु मोनदों। जानांगौमोन। दा जायनि थाखाय दिल्लीनि दरजाया जोंनि बे बिस्वनाथ डिस्ट्रिक्टनि आरो नैबे सनितपुर डिस्ट्रिक्टनि जाथायखौ लानानैसो सावरायजेननाय जादोंमोन, नाथाय बैफोरखौ बर' लिडारफ्रा बावलांजोब्बाय। नैथियाव आं बेखौ बुंनो लुबैदों, एक्स एनडिएफबिनि बेलायाव दिनै बे थार्ड एकर्ड, जिथुनाखि बिटिआरनि एकर्ड, बेखौ पिस एकर्ड होननानै बुंदों, जायखौ गोजोन सावरायनाय बे साइन खालामनाय। बेवहाय आं माखासे बुंनो लुबैदों। दिनै एनडिएफबिनि माबाखौ दाबिनायखौ मेजर खालामनानै, 37 बोसोर गोलाव बे दाबिनायखौ मेजर खालामनानै एकर्डखौ जुदि खालामदोंब्ला, होमबा दिनै बे एनडिएफबिनि रिहेबिलिटेसननि जिथुनाखि बे खामानि, बेखौ जोबोद स्ल' मसनजों खालामदों। आरो होमबा बेफोरबायदि स्ल' मसन खालामनायाव दिनै मार्टियारनि खोथा दङ आरो बेराफारसेथिं नैबे माखासे। जेल जानानै दासिमबो गवाखै आरो माखासेया माखासे नै दाख्लै केसखौ माखासे बोखारजाबाय बारु। थेवब्लाबोथ' बे रिहेबिलिटेसननि खामानिखौ मानो एथबां स्ल' खालामदों? आरो मार्टियारनि बेलायाव नै दासिमबो गभमेन्टआ जेबो थदन्थ' लायाखै। दा बेनिखायनो आं बेखौ बुंनो लुबैयो, दिनै जाय न'खरा थैजादों, दिनै जाय न'खराव जेलाव जाहैदों, एनाय नांनानै दं दासिमबो, बिथांमोना दासिमबो गवाखै। आरो एनडिएफबिनि गायसनगिरि बिथां रन्जन दैमारि साराबो दिनैसिम गबोआखै। बेफोर मुसुखा सावलायनायाव आं खेंसालि बेखौल' बुंगोन, डाइरेक्ट बुङाब्लाबो गभमेन्टआ बारदाय स्ल' मसन खामानि मावबाय थानायनि थाखायनो बैफोरबादि गोदान गोदान पार्टि ओंखारनोबो गोनां जादों आरो बिनिफ्राय मावनोबो गोनां जादों। एकर्ड होननानै बुंगोन, बेखौ मिलायनाय बादि मोनाखै आरो आङो। आरो नै थामथियाव आं बेखौ बुंनो लुबैबावदों, दिनै एनडिएफबिजों एनडिएफबि गावथारलायबाय, बिनिफ्राय गावथारलायनानै बिनि थाखाय माखासे पस्टमर्टेम गैया। दिनै मार्टियारनि बेलायाव पस्टमर्टेम नांगौ, पस्टमर्टेम नांगौ होननानै बिबाय थादों। आरो बेराफारसेथिं पुलिस आर्मिफ्रा बुथारनानै गारखुमालांबाय, बेखौ जों पस्टमर्टेम मोनाखिसै। दा बैफोर मार्टियारफ्रा माबोरै बे सरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननांगौ, बोरै मोनगोन, बे एसे साननो गोनां जाबाय थादों। आरो बेराफारसेथिं बोरै एसे गोरलैयै बे 4 लाखआव सासेयाव 4 लाखजों माबोरै गोजोननाय साइन खालामखो, मारै सुक्ति खालामखो? 4 लाखजोंथ' गंसे न'नि दामानो जाया। अब्ला बे बोरै गावनि लाइफ स्टाइलखौ बोरै दागोन? बे एक्स एनडिएफबिफ्रा साफा साफायै दिनै लिडारफ्रा लिडारनि बेसेनखौ मोनबाय, नाथाय बे जानाखि ग्रास रुटआव थानाय एनडिएफबिफोर, बिसोरथ' जेबो सुबिदाखौनो मोनाखिसै। दिनै सोरबा रेलवेनि कल'नियाव दङनो, सोरबा मालायनि बेक्ति न'नि माबायावसो ओरैनो साफायनानै दङ, बिसोर ओरैनो दङ। दिनै गथ' गथाय बिसोर खांबाय, हाबा लाबाय, नाथाय बैफोरबायदि एनडिएफबिया दिनै 4 लाखजों गसंनो हागोन ना? उदाहरन हिसाबै मोनसे बुंनो लुबैयो, दिगबैनि अल इन्डिया लिमिटेड अवेल कम्पानि, बेवहाय सानै आलफाया बे थाव कम्पानिनि सानै मानसिखौ किडनेप खालामदोंमोन। किडनेप खालामनायनि बेलायाव मा बुंदों? बे सानैखौ जों हगारनो हायो, नाथाय 500 जन बे मानसिनो साख्रि होनांगोन। होमबा बे खोथाखौ जुदि कम्पानियानो 500 जन सोनो हादोंबा, होमबा दिनै गभमेन्टआ मानो बे एनडिएफबिनि माखासे रिहेबिलिटेसनखौ मानो होनो हाया जेनेबा? आरो होदोंब्लाबो मानो एथबां स्ल' खालामदों? बेखौ आं माने पइन्ट आउट खालामनो लुबैदों। दिनै आङो ग्रासरुटआव थानानै गासैबो सोर सोर लिडारा मारै मारै बुंबोदों, सिगांनिफ्रायनो दिल्लीयाव धर्ना होनाय, राजा लामा जथेनायाव, ट्रेन लामा जथेनायाव मा मा बुंलांदोंमोन बै लिडारफ्रा, बै बुंनाय गावनि खुगानि जबानखौ दिनै लानानै मानो खामानिखौ मावनो लुबैयाखै, बेखौथ' रायजो राजाफ्रा गासिबो मोनथियो। बेराफारसेथिं सनितपुरा सोसनजायैनि थाखाय दिन्दांदां जानानै दं, बिकेडाब्लिउसिआवबो गैया, बेराफारसेथिं बिटिआरआवबो गैया आरो कन्टिनिउस एरिया हिसाबै सोसनजागोन होननानै बुंबाय थादों, मिथिं दावथिं बयबो बुंबाय थादों। इसोर लिडारफ्रा माने सनितपुरा जेरैखि जाया सोसनजागोन, सोसनजागोन बेखौल' बुंबाय थादों। नाथाय सोसनजानायनि बेलायाव जों दासिमबो आवगायलांनायखौ नुनो मोनाखै। आरो बेबायदि दिनै बुंनो थाङोबा इउपिपिएल सरकारा गेजेर नांफ्रामबायानो, खावसे बारलांबाय, खावसेल'थारसैसो। बे लास्ट मुभमेन्टआव इन टाइम गासैबो खामानिखौ इमप्लिमेन्ट खालामजोबनो हागोन ना बे इउपिपिएल सरकारा, बेखौ आं एसे साननो लुबैदों। आरो बेनिखायनो आं लुबैदों, जिथुनाखि प्रेजेन्टलि सोलिबाय थानाय जोंनि बे इउपिपिएल सरकार, बिसोरो माने बे खामानिखौ गोख्रैनो मावनानै होनांगौ, कन्टिनिउस एरिया हिसाबै सोसननो हानाय केपासिटिजों सोसननो नाजानांगौ आरो एनडिएफबिनि रिहेबिलिटेसन खामानिफोरखौ, मार्टियारनि खामानिफोरखौ गोख्रोङै मावफुंनो हानांगौ उइदिन पिरियड इन टाइम। आं बेखौ खावलायदों। आं गिबि गिबियावनो इउनाइटेड निउस आरो बड'लेण्ड बुब्लिनि जानाखि नोंथांमोना नुजाफैबाय आंनि लिंहरनाय बायदियै, आं गोजोननाय थादों। आरो बिनिफ्राय जाय बिथांमोना इउनाइटेड निउस आरो बड'लेण्ड बुब्लि बेखौ नायग्रा, बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावनानै आंनि People Joint Action Committee for Bodoland मुभमेन्टनि आं सासे अर्गेनाइजिं सेक्रेटारि जानानै बेखिनिखौ बुंनानै गासैखौबो।